लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो लोगोसे बैसागु बोथोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे बरायना जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। जोंनि गामियाव खेला जागासिनो आरोना मैयानिफ्रायनो, ओमफ्राय आङो लोमजानानैबो थांनो हायाखैमोन, खर' सागासिनो। ओमफ्राय आं दा दखानावसो दसे फैदोंमोन आरो, ओमफ्राय आङो दा दखाननिफ्राय थांनानै खेलायाव थांनोसै आरो बेलासियाव थांनोसै। ओमफ्राय जोंनि गामियाव मा मा खेला होयो नोंथांमोनाबो एसे नायलांदो। दिरुं बोनाय, ओमफ्राय दै बोरि, ओमफ्राय थालिर बिफां गाखोनाय। नोंथांमोना थालिर बिफां गाखोनाया माबायदि मिन्थावथाव जायो मिथिखायो, नायलांबाय थादो नोंथांमोना। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। दायो आङो थांबाय थानोसै आरो, लोगोफोराबो ओइ ससेयावसो दङ, ओमफ्राय आङो दा न'निफ्राय ओंखारबोबाय। दायो आङो मोनफैबाय आरो नै खेलायाव, थालिर बिफां गाखोनायखौ होनोसैयानो। खन्थाइ आवरायनाय हरखाब मा होनो इखो नोंहा मा होनदों? थुनलाइ बादायनाय। खन्थाइ आवरायनायाव जोंहा रायजोनि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय सिगांहाय गिबियावनो बयनिसिमबो गोजोन बेलासिनि आंनि खुलुमनाय आरो लोगोसे खन्थाइ आवरायग्राफोरा अननाय बेखौ लाबोजानाय आलासि बिथाङा होबोखानानै दं। बिथाङानो जाहैबाय जोंनिनो बरगाव गामिनि मानगोनां बिथां पितर बसुमतारी। बिथाङा खुस्राबारि गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि। बिथांखौ रायजोनि सिगाङाव सिनायथि लानायजों लोगोसे खन्थाइया जेरैबायदि जि समाव कमा दङ, जेराव दाय दङ बे दानि कमा बेफोर मोजाङै नाय आरो माखासे दङब्लाथ' गोसोथि दङब्लाथ' मोजांसो, बेयाव नायालासिनो बावलायनो हागोन। खायसे जुदि माखासे गैयिया, गोसोआव गैयिया नायनानै बावलायनो हागोन। जुदि नायालासिनो आवरायोब्लाबो बे दारि कमाखौ नोङो मोजाङै गोसो होबानो जाबाय। दारियाव कमायाव एसेबां थाथारनांगोन, बेनिफ्राय रावा एखे समान जालांनाङा, रावा एसे गोजौ गाहाय जायो। गोजौ गाहाय माने माबायदि आं हिंगिरि बर' मिडियाम हाइ स्कुलाव फरायो। दिनैनि बे खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों लावदुम सेंग्रा। आखाइ आथिं सोमाव सोमाव आवा फावा ना मावा, गामि बेरा हाथाय बेरा सम थांग्रा लावदुम सेंग्रा। खामानि दामानि नुग्रा एरा एरा दोनखोमा नोंनि बांद्राय खुरखा खानाया नोंनि फेरेंगा लानजाय। नुवा नुब्ला सिख्लाफोरा जाबाय नोंनि हारा हारा। मावनो दांनो रोङा थेवबो नोंलाय लाजि रोङा ना फेरन मोनजागोन मिथि रोङा। न'नि मोसौआ बहा दङ खिन्था। गिरि आरो आंनि मुङा फरायना जिबि मोसाहारि। आं थाखो 9आव फरायो। दिनैनि बे हरखाब बिबुंथि बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। आं आंनि खाफालाव गनायनाय मोनदों बिमा बिफा। बिमा बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय फेदेरदों, खांदों बादों, गोरों गोरा खालामदों। बिमा बिफाया जोंखौ मालायनि नोजोरनिख्रुइ साबसिन बुङो।
Biaya jengkol one. Ang dulu itu nggak perlu baca itu. बुखायाबाथाय माबायो एसेना गोजानथार एसेना खाथिथार मा गोजान एसे खाथिद्रायाव फैबाय दे जोंनि बायदि जागोन Hudo. ओमफ्राय माबाग्रायाबो मोसाफेराखै mana iya pas ya Nông luôn một bài này thế, nó sẽ không một bài. Ya? Ini? Dek. Belum coba dek. Kenapa kayak kena mah? Gue sudah kemana pernah? Coba ya. लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो अननानै आंखौ एसे सापर्ट खालामनानै होदो दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय